हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआवहाय आरोबाव आं खेबसे बयखौबो बरायबावबाय आं दाख्लैनो बुंखादोंमोन ना आङो सांमा गामि जायफोरा माने गावनि गामिनिफ्राय बोखांनानै बेलेगाव दोनफैजादों बिसिनि गामिखौ आं देखायगोन बिसिनि न'खौ देखायगोन होननानै दिनैहाय जों माने बिसिनि गामियाव फैबाय नै बेनो आरो बे नुहुरनायानो जों दायो माने थांगासिनो दङ एसे खाथिहालागैसिम थांनि आरो नै बेनो गोजा आरो सांमा गामिया बिराद बुरजा माने बिराद गोलाव ससे थाबायनानैथ' देखायजोबनो हाया आरोना बिसिनि न'खौ ससे थाबायनानै खिथिनोसै ससे इदिनो गारिजोंनो खिथिनोसै आरो दायो नै जों थांगासिनो दङ गय बिफां थालिर बिफांफोरखौ गायफैजोबखाबाय माने बिसोरो गयखौबो एसे गोजौ गोजौखौनो लाबोनानै गायफैदों बिसोरो एसे थालिरफोरखौबो एसे गिदिर गिदिरखौनो लाबोनानै गायफैजोबखाबाय माने फुराना गामि बायदि खालामखाबाय आरो बिसोरो गावसिनि एरियाखौ ओमफ्राय नै जों दायो जायगायाव मोनफैबाय नै एसे मोनाबायबोमोन माने जों फैनाया गरमथारमोन नालाय सान्दुं गोसाखाय जों एसे बेलासि जाना फैनायखाय एसे मोनाबायमोन आरो होमबाबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै बिसिनि न'आ खथाथाम आरोना बांद्राय फिसा फिसा नङा खथाया एसे जखानियानो माने एसे गिदिरस्रोआनो ओमफ्राय किटचेन रुम मोनसे दं बेजों खथाब्रै जायो आरो बिसिनि न'आ कालार होना होखाजोबदों गासिखौबो मोजांथार आरो सोरबा सोरबा माने गावनि जा फैसा गोनां मानसिफोरा माने एसे बारायदेरनानै लाबावदों आरो गिदिरसिन खालामना लादों नैबेसिनिखिनि न'आ बेयो किटचेन रुमजों गंब्रैया बेखौ गावसिनि सरखारानो होखादों आरो बेखौहाय दंनायनोबो गैयिनोबो बेखिनि न'खौ होखादों आरो बाद बाखि हानायफ्रा माने गाव गाव लुदेरनानै लादों सिगांनिफ्राय माने बिसिनि जायगाया बिराद साफासिन जाबाय माने ओरैबायदि मोजां नुखादों माने ब्रेव ब्रेव न'जों जाबजों बिराद टाउनफोर बायदि बिराद मोजां मोनदों आरो बिसिनि जायगाखौ नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनानै नायफैनो हागोन दाथ' लकडाउन एसे खाथि खाथिनाल' फैनानै नुफैगोन आरो गोजान गोजाननियाथ' दायो नुफैनाय नङा नालाय ओमफ्राय नैबेथिं फारसे बिसिनि गामियाव हाबलांनाय लामामोन आरो नैबे लामाया एखेबारे गोलावथारमोन बेयो हाजो गुदिसिमोन दायो लकडाउननि थाखाय माने बिसोरो होथेनानै लादों जायफोरा माने गंफा गंनै न'खरा थाफैबाय नालाय बेखायनो माने बिराद मानसिफोर नायनो फैयो नालाय बिसोरो माने हाबनो होथ'वाखै आरो भाइरासनि थाखायनो हाबनो होथ'वाखै बिसोरो बेखायनो होथेजोबनानै लादों नै गय बिफां नालेंखर बिफां थालिर बिफां बिराद ग्रोम ग्रोम खालामना लाफैबाय बिसोरो एखेबारे माने फुराना गामि बायसा खालामना लाफैबाय आरो सिगांथ' बिसिनिया लामाफ्राबो मोजां नङामोन एसे जायगायाबो हाग्रा गोजामोन ना आगोलनि बिसिनि फुराना न'आ दायो माने ओरैबायसा साफा माने लांदां आराम आरो हाजो गुदिनो थान्दानो मोजां आरो दायो आं माने सिगांनिसाय दायो बिसिनि जायगाखौ साबसिन मोनदों आरो बेखौनो एसे जों थाबायनानै नायगासिनो दं माने लामायाबो नै अन्थाइ होनाय माने बिराद गोलाव आरो बैनिफ्राय ओरै बिराद गोलावथार इथिंबो गोलाव बुरजाथार माने ख्रि ख्रिथार न'फ्रा खैस'सो जागोनथाय माने हिसाब गैया आरो सानाखै माने साननोबो हानाय नङा माने गोलावथार नालाय बेखायनो होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै बेजों एसे फिसा लामा मोनदों र' ससे हाबलांनि बेजों बारा गोलाव हाबलांनो हाया माने बेजों बैखिनियाव माने हाखर दंमोन आरो बेखायनो ससे हाबलांनानै नायनोसै माने बिसिनि न'खौ माबायदि Anh bật flash đây của người. Cũng làm xuống nào. Bây giờ làm đây của bao thường rồi. Bây giờ bạn đứng ở lại thì xin nó hạt đi. Ba thường
Kau lain aku putar. Aku sumsi hai. Hei, sanya aku putar. Aku persen makanya. Aku sumtar. Biar moजां kak गामिया साबसिनावसो सफैबाय माने बिसोरो सिगांनिफ्राय साबसिन जायगायाव सफैबाय आरो लामाफ्राबो एसे मोजांसिन नालाय गावबो बारनानै खोन्थागोन आंखौ बाराय खिथाबावगोन बियो ओमफ्राय आंखौ सारगोन हायो जोङो थाबायलांगासिनो नै गय बिफांफ्रा समायनाथार आरोना जायगायानो आं हले बिराद थाबाय थानोसो लुगैथारदोंमोन आरो माने बिराद मोजां थान्दाबो नालाय एसे ओमफ्राय किसुमाना होमबाबो दुखु मोनदों आरो गावनि जायगाखौ गारनानै फैनांनायनि थाखाय किसुमाना माने मोजां मोनदों आरो जायगाफोरखौ जायगायाबो एसे साबसिन जाहैबाय नालाय सिगांनिफ्राय ओमफ्राय आं सानाव थानाय सानैया जि मा बुङोथाय आंखौ मिनि होबाय थायो माने बिसोरो जा गाजा रायलायनो रोंखायो होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दायो जोङो न'आव थांनो थाबायलांफिनबाय माने गारिसिम होमबा दिनैनि थाखाय बाय बाय